खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बर' हारिनि मोन 14 आफादफोरखौ लानानै मैया बर' माहारिनि खौसेथि थामोनथा रैखाथि गेरेमसा बर' माहारि दानायनि थांखिजों बड'फा नब्लाङाव जर'खा सावराय जथुमाया मेहेरगोनाङै जानानै थाङो। मख'नो गोनांदि बर' माहारिनि जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनाय बर' माहारिनि खौसेथि थामोनथा समाजारि थासारि आरो गेरेमसा हारि दानाय आयदाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बारग' BLT अनसाय क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो बारग' NDB वेलफेयार एस'सिएशननि जथाय बानजायनायाव मैया बे मेलखौ एबसुनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव जुथुमनाय जादोंमोन। बे बाथ्राखौ मख'नांगोन दि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मासि लानानै दैदेननाय बे सावराय मेलावनो आबोबनि BTR प्रिन्सिपाल एस'सिएशन बड' डिपार्टमेन्ट टिचार्स एस'सिएशन खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद अल बड' प्राइमारि टिचार्स एस'सिएशन बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशन दुलाराय बर' समाज अल आसाम ट्राइबेल संघ अल BTR ट्राइबेल संघ क'अर्डिनेशन कमिटिनि दैदेनगिरिफ्रा गोथौयै आरो गुवारै सावरायलायनायाव बाहागो लानायजों हाबाफारिया मोजाङै थुंगियो। नैथि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बर' समाजाव आथिखालाव जाफ्लेबाय थानाय मानसि गोमानाय जाथाय। गोबां समफोरावनो माब्लाबा बिहामजो खारनाय एबा गोमानाय जाथाय माब्लाबा लाइमोन सिख्ला गोमानाय जाथाय बेफोरबादि जाथाय जानाया दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा बर' समाजाव। बुंनो थाङोब्ला बर' समाजाव दान मोनसेयावनो गले गले खारनाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो आरो बांसिनै हाबा जाखानाय आइजोफोरखौ खोनानो मोनो। गावनि न'खर थासेयावबो गथ' गथाय फिसाय गोनांखाब्लाबो गावनि आंगो न'खर आरो फिसाय लोगोसे गथ' गथायखौ नागारनानै थाङो। बेबादिनो सासे हिनजावसा गथ'आ थांनाय 26 जुन खालारनि फुंबिलि 11 रिंगासो समावनो टाउनाव फारसे थांनो होननानै दिनैसिम न' फारसे फैफिनाखै। मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सरायकला आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय बेहेर गामिनि बिमा समायना ब्रह्म आरो बिफा ईशान ब्रह्मनि फिसाजो नेहा ब्रह्मआ दिनैसिम बहा थांदों जेबो गुमुर मोननो हायाखै। न'खरनि बिमा बिफा लोगोसे सोद्रोमाफोरा नेहाखौ हालाय-हाफाय नागिरगासिनो दङ। बबेयाव दंहैमारो खौरां मोनियाव बेखौबो खावलायदों दि जुदि सोरबाफोर नेहा ब्रह्मखौ बबेयावबा एबा बबेयावबा जायगाफ्राव नुसनबायोब्ला 8453576167 जानबुं नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों। थामथि खौराङाव दङ अख्रां दावबायारि सुबांसु शुक्लाया मैया बेलासि समाव हानजाजों गावनि जाफुंसारनायखौ दिन्थिदों। बे समाव सुबांसु शुक्लाया गोदान भारतनि सोमोन्दै मोनसे बिबुंथि होदोंमोन दि जायजों गुबुन हादोरारि आरो लोगो अख्रांमा दावबायारिफ्राबो गोमोदोंमोन। गावनि बिबुंथिनि जागायजेननायाव सुबांसु शुक्लाया मख'दोंमोन दि एक्सियम 4 मिशनआ थारैनो मख'जाथाव। दायो बे मिशनआ जोबनो थांगासिनो दं। बिथाङा बे बाथ्रायाव बुंदोंमोन दि साफ्रोमखौबो बिथाङा साबायखर बावदों आरो बिथाङा बेखौ बुंदोंमोन दि जेब्लानो खाबु मोनो अब्ला बुहुमखौ नायगोन आरो बुङो आं बुहुमखौ नायदोंमोन। बे मोनसे फोथायथावै दावबायनायमोन। जुदिबो सुबांसु शुक्लाया बुंदोंमोन दि अख्रांमायाव बिथांनि दावबायनाया जोबहैगासिनो, नाथाय बिथाङा बुंदोंमोन भारतनि सुबुं अख्रांमा बिरनाय दावबायनाया दासिमबो जोबोद गोलाव आरो फेर पार्टी गोनां। बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन दि जोंनि थाखाय दावबायनाया दासिमबो गोलाव। आं नोंथांमोनखौ खोथा होयो दि जुदि जों दिदोमै थायोब्ला हाथरखिफोरनि दावबायनाया बारा गोजान जानाय नङा। शुक्लाया बेखौबो मख'दोंमोन दि सासे भारतारि 41 बोसोर सिगां अख्रांमायाव थांदोंमोन। मख'नो गोनांदि बिथाङा बैनिफ्राय जोंनि हादोरखौ माबोरै मोनसे आगानसिम लाबोनो हादोंमोन। आथिखालाव सुबुंफोरा मिथिनो लुबैयो दि आथिखालनि भारतखौ माबायदि नुयो। ब्रैथि खौराङाव दङ MDM लाखिनायजों सोमोन्दो थानाय मोनसे गसराव सासे आइजो इउटुबार आरो बिनि लोगोखौ खानाय जादों। क'झिक'डनि थागिबि रिन्जी आरो बिथांजोनि लोगो यासिर आराफातखौ पुलिसआ हमदों। बिबानगिरिफोरा पशुवातुआव थानाय मोनसे फ्लेटआव गाग्लोबनाय समाव इउटुबार आरो बिथांजोनि लोगोखौ MDM मुलि लानाय मोनदोंमोन आरो बिसोरनि सायाव फेग्रा मुवा लाखिनायनि दाय होनाय जादोंमोन। पुलिसआ जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनो थियारि खालामदोंमोन आरो दायनिगिरिफोरनिफ्राय गासै 22 ग्राम MDM जब्द खालामनो हादोंमोन। मुंदांखा ससियेल मिडिया सुबुंखौ आथिखालाव सोलिबाय थानाय रायजोनाङै फेग्रा मुवानि बेरेखा फोसावनायनि गेजेराव दाय होनाय जादों।
केरेला पुलिस आरो आबगारि बिफाननि गेजेराव मोनसे हेफाजाबारि नाजानाय आरो अपारेशन दि हाना फेग्रा मुवानि गाग्लोबनायनि महरै गासै केरेलायाव दासिम सोलिगासिनो दं आरो हानजाया साफ्रोमबो रोजा रोजा सन्देह गोनां केसफोरखौ सामलायगासिनो दं होनना सुलुङाव फोरमायदों। बारथि खौराङाव बिटिआर सोरखारनि नाजानायाव बड'सिनि आर्टिस्ट एस'सिएशना मोननो हाबाय अरायथा मावखुलि आरो आर्टिस्ट गेस्ट हाउस। बिसानि अरायथा मावखुलि आरो आर्टिस्ट गेस्ट हाउस लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाया थांनाय सानखालि जानानै थाङो। क'क्राझार नोगोरनि सानजा फारसे थानाय सट' आदाबारियाव बिटिआर सोरखारनि मददजों लुफुंजानो गोनां मावखुलि आरो आर्टिस्ट गेस्ट हाउस लुफुंनायनि थाखाय मैया बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसनो। बड'सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि बे मावखुलि आरो आर्टिस्ट गेस्ट हाउसखौ बिटिआर सोरखारनिफ्राय 1.5 कौटि रांजों जौगा थाखोनि महराव लुफुंनाय जागोन। बे लुफुंनो गोनांखौ लानानैनो थामहिनबा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बिसाया बिटिआर सोरखारनिफ्राय हेफाजाब मोननायखौ लानानै कमेडियान आर्टिस्ट फैलाजे बरगयारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बाथ्रा बुंदों। सोरखारनिफ्राय बेफोरबायदि हेफाजाब मोनबाय थायोब्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बिसाया जोंनि हारिमुखौ फोसावनांगौनि थाखाय एबा फेहेरनांगौनि थाखाय हाबाफारि मावनायाव गोरलै जागोन होननानै बुङो बिथाङा। मैया बिटिआर खुंथाया क'क्राझारनि आदाबारियाव बिसानि मुङाव 1,50,00,000 रांनि बाजेटजों आर्टिस्ट गेस्ट हाउस आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि मुङावबो बागानसालियाव 1 कौटि रांनि बाजेटजों अस्ताद कामिनी कुमार नार्जारी गोसोखां हारिमु भवन लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। भारतनि नुसुंसे हादोर म्यानमाराव दासान्दि दुंहाव थासारि सोमजिगासिनो दं। थांनाय माखासे सान सिगाङाव म्यानमारनि गंसे बौद्ध मठआव अख्रां गाग्लोबनाय एबा एयारस्ट्राइक खालामनायनि उनावनो गोबांथार दुंहाव थासारिया सोमजिदों, जेराव गंसे बौद्ध मठआव अख्रां गाग्लोबनायनि उनाव खमैबो सा 23 सुबुंफ्रा जिउ गोमादोंमोन आरो गोबांथार सुबुंफ्रा जोखोम जानो गोनां जादोंमोन। सासे मावख'गिरिनि फोरमायथिनाय बायदिब्ला खाथि खालानि गामिफोरा बे ड्रन गाग्लोबनायखौ गिनानै एबा गाग्लोबनायजों गोबां गिखांनाय मोननानै जायगाखौ नागारनानै गुबुन दाबसे जायगायाव थांनो गोनां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 11 जुलाइ खालि थामहिनबा शुक्रबार खालाराव म्यानमारनि मिरुआरि चागें ओनसोलाव थानाय बौद्ध मठआव ड्रन गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन, जाय जाथायाव सा 23 सुबुंफ्रा जिउ गोमादोंमोन। बेखौ लानानै दासान्दि म्यानमाराव सोमजिदों गोबां दुंहाव थासारि। दुरान्ड काप ट्रफी दावबायनाया उदालगुरिनि बेरगावआव गाजा गोमजायै थुंगिनानै थांबाय मैया। फैगौ 27 जुलाइ खालाराव क'क्राझाराव मोन 6 हानजानि गेलेजेननाया जागोन। मैया 32 नं बिटिसि बिया बेरगावआव दुरान्ड काप ट्रफी दावबायनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। बेरगाव जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव ब्रिगेडियार जी.एस. ग्रेवालआ बल जोसननानै बेखेवनानै होनाय लोगोआरि जोलुर गेलेनायाव सानराइज एफ.सि. बेरगावआ खेल इन्डिया सेन्टार उदालगुरिखौ 2 गलाव फेजेनना देरहासार जानो हादोंमोन। बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिना बर'नि बागुरुम्बा, दावस्रि देलाय मोसानाय आरो इलिसा बर'नि मेथाइ रोजाबनाय हाबाफारिबो बानजायनाय जायो। लोगोसेनो बेरगावनि मुंदांखा मुलुग हादोरारि बक्सार भाग्यबती कछारी बिथांखौबो सिनायथि होनाय जायो। मख'नो गोनांदि बे दुरान्ड कापखौ बेरगावनि ततलापारा जायगानिफ्राय गोलाव मटर साइकेल एबा साइकेल रेलि खालामनाय गेलेग्रा फोथारसिम बरायना लानायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, इएम दावबायसा बर' आरो 21 माउन्ट आर्टिलारि रेजिमेन्टनि कमान्डिं अफिसार ब्रिगेडियार जी.एस. ग्रेवाल बिथांमोना बराय बिबुंथिजों लोगोसे दुरान्ड कापनि सोमोन्दै बिबुंथि होयो। दासान्दि बिटिसिनि जानो गोनां बिसायख'थिखौ नोजोर बोनानै मोनफ्रोम दोलोनि गोख्रों साखाफारा जानायखौ नुनो मोनगासिनो दं। बेबादिनो बिपिएफ दोलोनि फिन आरोबाव जयनिं हाबाफारि। जाहारबारि बदरपुर गामिनि सा 200निबो बांसिन सुबुंफोरा एबा नखरफोरा बिपिएफ दोलोआव हाबदों। जानो गोनां सेप्तेम्बर दाननि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौ हेफाजाब होनो जयनिं जाफैदों बदरपुर गामिनि रायजो राजाफोरा। क'क्राझार जिल्लानि 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय जाहारबारि ओनसोलनि बदरपुर गामिनि गोबां रायजोफोरा मैया बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैयो। 9 नं बनरगाव बिटिसि बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि जानो गोनां कुमुद चन्द्र नार्जारीनि नुजाथिनायाव सा 200निबो बांसिन सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैदों।
गोदानै BPF दोलोआव हाबफैनाय गासै सोद्रोमाफोरखौ BPF दोलोनिफ्राय जानो गोनां कुमुद चन्द्र नार्जारिजों लोगोसे दोलोनि दैदेनगिरिफ्रा बरायनानै लादों। थांनाय शुक्रबारखालि फिन आरोबाव BSF हान्जाया त्रिपुरानि धर्मनगराव रायजो गेजेर बास टार्मिनेलाव नायदिंनाय समाव 6 बांलादेशी नोगोरारिफोरजों लोगोसे बिसोरजों आरो 2 भारतारि नोगोरारि लोगोखौबो हमनाय जादों। मिथिनो मोननाय जादों दि गासैबो सन्देह गोनां सुबुंफोरखौ जायगायारि पुलिसनो गथायनाय जादोंमोन। पुलिस फारसेनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला 6 सुबुंफोरनि गेजेराव बांलादेशीफोरा 4 नोगोरारि आरो बिसोरनियाव भारतआव हाबनो थाखाय जेबो डकुमेन्टसफोर गैयामोन आरो गुबुन 2 भारतारि नोगोरारिफ्रा हाबफैनो नाजानायखौ हाबनो हेफाजाब होनाय जादों होनना मिथिहोदों। गुबुन फारसे पुलिसआ गासैबो दायनिगिरिफोरखौ जायगायारि बिजिरसालियाव थिसननाय जादों होनना मिथिहोदों। बेबादि जाथायनि सायाव ओनसोलनि रायजोफोरा रायजोनि सिमानि रैखाथिनि सायाव सोंलु खालामदों। दासान्दि ससियेल मिडियायाव स्प्रेड जाबाय थानाय गोबांथार ससियेल मिडियायाव सावरायजाबाय थानाय आसामनि थागिबि आर्चिता फुकनखौ जानो हागौ गोबाङानो मोनथिखायो एबा नुगासिनो दं जानांगौ ससियेल मिडियायाव गोसारनाय। दासान्दि बिथांजोनि सावगारिखौ लानानै गोबां ससियेल मिडिया सालायगिरि मिडियाफोरा सावरायगासिनो दं आरो बेनि गेजेराव खायसे सुबुंफोरा मेम्सनि गेजेरजों एडिट खालामनानै ससियेल मिडियायाव फोसावनायखौबो नुनो मोनदों। बेबादिनो मैया बर'नि मुंदांखा इउटुबार बिबयसखौबो गावनि सावगारियाव एडिट खालामनानै फेसबुकनि गेजेरजों पस्ट खालामनाय नुनो मोनदोंमोन। मख'नो गोनांदि थार बाथ्राखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो मोनसे मख'जाथाव जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आर्चिता फुकननि गुबै मोखाङाल' बिथांजोनि, नाथाय गासै बडि एबा मोदोमा आथिखालनि गोनोखोआरि आदब आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स थामहिनबा AI जों जेनेरेट खालामजोबनाय, जेराव आर्चिता फुकननि एक्स बयफ्रेन्डआनो गासै सावगारि भिडिअफोरखौ ससियेल मिडियायाव AI नि जेनेरेट खालामनानै स्प्रेड खालामदों एबा भाइरेल खालामदों। गासै जाथायखौ संदाननो थाखाय CBIआ थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो गोख्रोङै खामानि मावगासिनो दंमोन आरो बिनि फिथाइ महरै डिब्रुगड़ पुलिसआ ससियेल मिडियायाव लाइमोन आइजोनि मुं होनानै गाज्रि आरो मानहानि सावगारि फोसावनायनि थाखाय आर्चिता फुकननि एक्स बयफ्रेन्ड प्रतिम बराखौ थांनाय सानखालि एबा सानसे सिगां न'निफ्रायनो पुलिस बिफाना एरेस्ट खालामदोंमोन। मोनसे जर'खा फोरमायथिनि बायदिब्ला आर्चिता फुकनआ जेबो गाज्रि आयदाजों लोब्बा गैया आरो आथिखालाव जुथाइ रायजो आमेरिकायावबो बिथांजोआ थाया। नाथाय बेयावबो सन्देह गोनांदि एबा सन्देह खालामनो गोनांदि मुंदांखा एडाल्ट स्टारजों बिथांजोआ बोरै इन्स्टाग्रामाव मेसेज गेलेनो हाखो। बेराफारसेथिं गुबुन गुबुन प्लेटफर्मफोराव भाइरेल जानाय पस्टफोरा गासिबो नंखाय होनना दाबि दैखांदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला आर्चिता फुकनआ सासे डिब्रुगड़ जिल्लानि हाबा जाखानाय आइजो। गासै बेबादि थासारिखौ सहायनो हायैयाव आर्चिताया डिब्रुगड़ पुलिस थानायाव मोनसे केस रेजिस्टार खालामदोंमोन आरो बेनि फिथाइ महरै CBIनि मददाव तिनिसुकियानि थागिबि मास्टारमाइन्ड प्रतिम बराखौ सानसे सिगां पुलिसआ एरेस्ट खालामो आरो गावसोरनि आवथायाव लानानै थाङो। प्रतिमआ दासिम ससियेल मिडियानिफ्राय 14 लाख रां आरजिनो हादों होन्नाबो सुलुङाव फोरमायथिदों। दासिम प्रतिमनि सायाव गुबै जाथायखौ मोनथिनो थाखाय सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना सुलुङाव फोरमायबावदों। मुलुगसोलोंसालि अनसुंथाइ आय'गआ गासैबो गोजौ सोलोंथायारि फसंथानफोरखौ ओनसोलारि एबा बिमा रावआव फराफारि जागायनो बिथोन होदों। बे सोमोन्दै आय'गआ 27 जानुवारि खालाराव गांसे लाइजाम हरदों। लाइजामाव मख'नाय जादों दि भारतारि राव गौथुमनि हेफाजाबाव फेब्रुवारि-मार्च 2024 मायथाइनिफ्राय बिमा रावआव फोरोंगिरि फोरोंथाय फराफारि जागायनो थाखाय मोनसे हाबाफारि जागायजेननाय जादोंमोन। बेनि थाखायनो UGCआ गासैबो फसंथानफोरखौ सासे फोरोंगिरि थिसननो बिथोन होदों, जायखौ मास्टार ट्रेनार महरै फोरोंथाय होनाय जागोन। बिनि उनाव बिसोरो गासैबो फसंथानफोर एबा गुबुन फोरोंगिरिफोरखौ फोरोंथाय होगोन। बे आगाना हादोरनि गोजौ सोलोंथायाव गासै मुं थिसननायाव रुजुथायखौ बांहोगोन, जाय आथिखालाव 25% गोदान हायुङारि सोलोंथाय खान्थि 2020आ 2025 मायथाइसिमाव बेखौ 50% बांहोनो थांखि लानाय जादों। आथिखालनि रावनि हेंथानि जाहोनाव हादोराव गोबां अनजिमानि फरायसाफोरा गोजौ सोलोंथाय लानो हाया। UGCआ लाइजामाव बेखौबो मख'दों दि बे आगानखौ भारतारि रावफोरखौ जौगाहोनायाव गोसो होनो थाखाय सोलोंथाय बिफानजों दाजानाय मोनसे आफादनि सुबुरुनफोरनि उनाव दानाय जादोंमोन।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।